हेलौ गाइस, गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गारलांलायदो। ओमफ्राय नै Mungkin naik gimana aku tuh aneh amat naik gimana udah sampai turun. देना आंखौ बुरिबा नायनो हागोनबा। Aku turun. नोंसानि हौवानि मबाइला जेसेबां मोजां नुयो। ओमफ्राय नोंबो नै माबा समबा जेरै भिडिअ खालामबाथाय फोथा गोजा सिन्दुर ब्ला फुननानै लिपस्टिकखौ ब्ला फुरगेव बुंथारो। सासे जायानो। औ नोंसाना रुमा एखिजा बायखिजा होमबा सेरेबा गंथाम मोनलोंबावगोन। मोनसेल' लोंनो हायाखै गंथाम नांगौ नोंसोरनो। ओइनो गिलानांगौ। आं दा बांलानि बायदि नुबाय आरो एकदम। बर' रायलायग्राफ्रा भिडिअ खालामबा नोङो बेलेग जायगाथिं पास मानद्रा मानद्रा होनबाय। आद्रा माद्रा भाषाखौनो रोङाबा। नों भाषाखौनो रोङा होमबा दाबो? अन्थाइ जाजोब अन्थाइ नाजाब बयखौबो रोङाबा। फैलाय फैलाय। दे दे रायलायदो दे। नानि दे। समायनायनि फिसाजो। मा जानानै फिसा जाबावबाय बालांलाय माखौ जानानै बांसिन देरो इसियाव सिबाथाय माबाजोबगोन। डाइलग होगासिनो आरोना ओंखाम जाखांनानै। दे रायलायद'। नै नै। नै आं दे। फिसा जोंहा मोदोम ओंखारनाय ओंखारिनि जादों आरोना। मन्दिराव लायासै हामनायनि मुलिखौना हामनायनि खोथाया ओंखारदों आरो माने गावना हौवाया जेसिबि दायबा दिसबि द्राइभार। बिब'ना गारि द्राइभार। गारि द्राइभार। ओमफ्राय गावना फैसाया बांसिन मोनो गावना। गावासो। माइ गायनायनि जांख्रा जांख्रानि ओंखाम जानानै नै दा गय जानो नागिरदों। गय जानो नागिरदों। बेसेरा बिराद दुखु आरोना खाख्रिनि थाखाय। फैसाया बारा हाबनाय नङा आं बांसिन। बानायबावबाय नै। लै गयाव जाफैनायानो। मा मा ओंख्रि जाखो ओंख्रिया खोन्थादो दे। ओमफ्राय? ओमफ्राय हांसोजों खुमब्रा। ओमफ्राय? ओमफ्रायो थालिर मैखुन ओमफ्राय आलु बयलार भाजि एवनाय। आरो आलु ओमफ्राय भाजि। मा जाबाय फिसाजो। ओमफ्राय दङ दिनै बिमाया माबा इउटुबाव। आसोल इउटुबाराव हाबग्रायानो माथो अबस्थायानो गैया। लोंनानै। नङा लोंनानै नङा।